खोनाबाय थादों नोजोर होबाय थादों मोजां मोनदों रोनगोरा बिथाङाबो बिनि सोमोन्दै बुंनायखौ आं खोनानो मोनदों राजु नार्जारी बिथाङाबो बिनि सोमोन्दै खोब एक्टिभ पार्ट लानायखौ आं नुनो मोनदों दिपेन बर' बिथाङाथ' बिनि एडभकेसिखौनो खालामजेनग्रा गासिबो दिगा मोजाङै मोजां थांबा खोब मोजां खिन्थु आंहा माखासे एक्सपिरियेन्स दङ आङो लोगोसे एबसुजोंनो थाफानानै आन्दलन खालामबोनाय लोगोसे एनडिएफबिजों थाफानानै आन्दलन खालामबोनाय UPPLनि जेसेबां नेताफोर बिथांमोना एबसुनिफ्रायनो राग'बोनाय नेताफोर BPFनि जेसेबां नेताफोर बिथांमोनहाबो आन्दलनकारिनिफ्रायनो फैनाय नेताफोर आङो नैबे ओरै एबसुनि लाइननिफ्राय थांनायखौ होननो सानदों प्रमद बर'नि एंगेलजोंनो बांसिन गोब्राब जागोन नामा खारन माखासे लिडार दङ UPPLआव नामखौ आं दिनै लाया नोंथांमोनाबो खोनासंनो नाजा बै समाव होनखायोमोन हारियाथ' थिग जागोन दे जों खौसे जायोब्ला जोंहा मा मोनगोन जेब्लानाखि इउनिटिनि खौसेथिनि खोथा फैदों अब्ला बे जिनिसा आंनाव हठात आंनि खर'आव नांफैदों आरो बै आन्दलन खालामनाय समावनो जेब्ला जोङो बै BNC बड' नेशनेल कनफारेन्सनि एडभकेसिखौ खालामदोंमोन आरो जेब्रामोनहा पिपल जयेन्ट एक्सन कमिटिनिफ्राय गर्जन मोनहा जोङो जयैनो जेब्लानाखि एनडिएफबि एबसुखौ ज' जाजानो लुबैदोंमोन BPFखौ ज' जाजानो लुबैदोंमोन बै समावनो माखासे एबसुनि नेताफ्रा UPPL नेताफ्रा होनखायोमोन खौसे जायोब्ला हारिया मोजां जागोन हारिहा मोजां जागोन नाथाय जोंहा मा मोनगोन दा बेफोरबायदि मानसिया दाबो थैयाखै दंथारो दा बेखायनो I have a strong apprehension whether this idea of unity will succeed दिनैयाव आंबो मोनसे लेक्साराव होनदों The movement is my lifestyle आन्दलना आंनि जिउनि स्टाइल होननानै गोबां जेब्ला आं कंग्रेसआव हाबो आंखौ बिराद सोंदों बोरैलै गर्जन दुगा नोंनि आन्दलन इज माइ लाइफस्टाइल होननाया खिन्थु मोनसे जिनिसखौ बर'फ्रा दाबो बुजियाखै आन्दलन माने एनडिएफबि जाना आन्दलन खालामथारनांगौ डेट इज रं आन्दलन माने एबसु जानानै आन्दलन खालामनांगौ डेट इज अलस' नट एक्सेप्टेबल देयर इज अलवेज ए ट्रेन्जिशन जोंनि बोथोरा सोलाय सुला बे सोलायबाय थायो गुस्लायबाय थायो बेजों गावखौ खाब जाहोनानै आवगायनायासो बा आन्दलन खालामनायासो राय दिनै एनडिएफबिआ दोनथ'बाय एबसुआ दोनथ'बाय बा बिएलटिआ गैथ'ला होननानै जुदि आन्दलना जोबनांगौ आं बेखौ लाया आन्दलना अनेक रोखोमनि आन्दलन जोंनि बर'नि गेजेराव नांगौ बे जिनिसखौ जोंनि मानसिफ्रा मेगन खेवाखै नों महात्मा गान्धीखौ नाय महात्मा गान्धीनि आन्दलननि पेजआथ' अनेक रोखोमनि पेज दंमोन ना नङा होमबा पुर्ना स्वाराज क्विट इन्डिया गोबां रोखोमनि आन्दलननि स्ट्रेटेजि मुभमेन्ट संगठनखौ जों दाबो दानानै दोननो हायो थामहिनबा एबसुआ दाबो बेखौहाय मोनसे गोदान पेज होनानै बे महर होनानै आन्दलनखौ खालामनो हायो आन्दलन होननाय लोगो लोगो जे लामा नेशनेल हाइवेआव गारि ट्रेन होबथानांगौ बे नङा डिभाइड आसाम 50-50 होननांगौ बे नङा दिनैनि जुगाव नोङो दादा मादा डिभाइड आसाम 50-50 होननाय माने नोङो सुथ्रु सोरजिनानै लानाय अब्ला नोङो अल्टारनेटिभखौ नागिरनांगोन नोङो बिकल्पखौ नागिरनांगोन आं मिज'रामनि खोथाखौ होननो लुबैदों नोंथांमोना सोंबायथ' खोब मोजां मोनबाय आं बे कुइसना एप्रप्रियेट दिनैनि थारिखनि जोंनि लाइमोनफ्रा गोबां आन्दायदों मा जाबावनो एबसुआबो जिरायबायब्ला पलिटिक्सआव हाबबायब्ला बिएलटिआबो गैलाबा एनडिएफबिआबो गैलाबा दाबो लेन्ड मोनाखै मा जागोन लाल देंगानि खोथाखौ आं गोसोआव दङ लाल देंगायाबो आर्म स्ट्रागलजों मिज'लेन्डखौ सोरजिनो हायाखै डेम'क्रेटिकजोंबो बिथांमोना सोरजिनो हायाखै जेब्लानाखि लाल देंगाया गावसिनि सेटेलमेन्ट जाखांनायनि उनावहाय दे मिज'लेन्डआथ' जाबाय दा नोङो मिज'लेन्ड सोरजिनाय लोगो लोगो जे मिज'रामा महर मोनगोन दिनैनि दिनाव सारा भारतआवनो सारा इन्डियायावनो दा मस्ट लिटारेट स्टेट सोलोंथाइनि बांसिन हार गोनां रायजो होनोब्ला मिज'राम अल इन्डिया लेभेलावहाय बे लेभेलसिम फैनो हानाय नङामोन खोमा लाल देंगा बिथाङा मा खालामबाय सुक्तिनि उनाव बियो थफ्लाजुबाय जुथा जरासे लाबायनो सेन्देल जरासे लाबायनो बिदिनो 6-7 जिफोर लाबाय सारा मिज' गामि गामि बिथाङा गिदिंजोब्बाय गिदिंनानै बुंबाय ओइ लुसाइफोर बिमा हारि बिफा हारि फिसाया खां मिनिमाम 3 मेक्सिमाम 7 बिजनेसाव कब्जा खालामजोब
लेबारनिफ्राय लानानै ना फेरनिफ्राय लानानै हा जावनायनिफ्राय लानानै लेब बुग्रानिफ्राय लानानै जि दखान साहा दखान मोनफ्रोमबो गलाखौ जोङो आइजला सारा मिज'आवनो कब्जा खालामजोब अब्ला बै हारसाफ्रा बे गासिबो हाबुनां खारनांगोन जोङो मिज'खौ बाहायनो सोरजिबाय दिनै लाल देंगिया बावहायसो साक्सेसफुल दिनै मिज'रामा बाहायसो साक्सेसफुल दा बेखायनो आं खावलायनोसो सानदों प्रमद बर' बिथांमोनखौ हाग्रामा बिथांमोनखौ दिपेन बर' बिथांमोनखौ आन्दलना मानो जोबनो एनजिअ केनजिअ दाना होनो हायो बेयो ट्रेनिं होनो हायो सोरखौबा स्पर्ट्सआव फोरोंनो थाखाय एन्सार होबाय नङा होमबा जायहा गभर्नमेन्टनि डिपार्टमेन्टआव गैया सोरखौबा फिसा खांनायनि नार्सनि ट्रेनिं होबाय साथाम खां साब्रै खां साबा खां पपुलेसनासो मेटारथ' दिनैनि थारिखआव नोङो भारत बायदि हादोराव आरे बाबा खायसेया होनो गर्जना जेब्ला फिसा खांनो थिनो खायसेया बुङो जापाना बोरैथो रायजो जादोंब्रा गर्जन बिथां आरे बाबा जापाना आलदा रायजो जापानाव जाहैबाय मोनसे रावनि मोनसेल' गस्थिनि मानसि मंगलियान गस्थिल' दं बावहाय इन्डिया जाहैबाय ओरैबायदि फिउसन सोरबाया आर्यफोर सोरबाया द्राबिडियानफोर सोरबाया मंगलियानफोर सोरबाया नेग्रिटस अस्ट्रलइडफोर सोरबाया उमुकफोर दा बेबायदि गिलु बालु फिउसननि मानसिफ्रा ज' जानायखाय बयबो गाबागावखौसो बोयो बर'फ्रा बर'खौ लुबैगोन हारसाफ्रा हारसाखौ लुबैगोन मुसलमानफ्रा मुसलमानखौ लुबैगोन दा बेबायदियाव जोंनि पपुलेसना जुदि बाङायब्ला जोङो जुदि मावनाय दांनायाव आखा फाखा नङाबा जोङो जुदि सोलोंथायाव आखा फाखा नङाबा जोङो जुदि बिजनेसाव आखा फाखा नङाब्ला जिब जुनार फिसिनायाव आखा फाखा नङाब्ला जोङो बे हादोराव फेर फाथिनो हानाय नङा बे हारिया लासै लासैनो इभेन्चुवेलि गोमोरलांनोबो हागौ दा बेखायनो आं सानदों आन्दलन माने जोङो बैबायदि आन्दलनखौबो जों खालामनो हायो आरो मा दिनैनि most needed the pace of movement I think that is how we need to operate about आंनि साक्सेसनि मोन्थोरा गर्जना गारि मथर लानांगौ न' बां लुनांगौ आं बेखौ नुवाखै आंनि साक्सेसनि मोन्थोरा जाहैबाय जे भारतआ मोनसे पलाराइज कान्ट्रि गुबुन गुबुन हारि राव भाषा भाषी धोरोमनि मोनसे रायजो बे भारतनि मोन्थोरानो जाहैबाय आत्मायानो जाहैबाय इउनिटि इन डाइभारसिटि जों जयैसो मोनसे न'खर दा बेखौ नायोब्ला कंग्रेसनि फिल'सफियानो सबसे साबसिन पलिटिकेल पार्टिनि फिल'सफि आरो बावहाय दा बेखायनो आं मा सानो जों बर'फ्राबोथ' बिराद माइन'रिटि जाथि नालाय ट्राइबेलफ्रा दा कंग्रेसनि आइडिय'लजिया बावहाय मोजां आरो मा जोंहा कंग्रेसनि आइडिय'लजियाव जायगा दङ दा बिजेपिया जाहैबाय धोरोम लानानै जोंखौ सोखावो जाथि बर्न लानानै कास्ट कमिउनिटि लानानै जोंखौ सोखावो दा बेबायदि गावस्रा गावस्रियाव जोंनि बर' हारिनि बाहागोमा थाहैगोन जेबो थाहैनाय नङा आल्टिमेटलि जोङो सोरबा राफोद हारिजों गोरोबलांनो गोनां जानांगोन आन्दलननि सिगांनोथ' सोरबाया देखा लिरबाय सोरबाया रेखा रानि दास बर' लिरबाय सोरबाया दुर्गा दास बर' लिरबाय सोरबाया सेथ्रि लिरबाय सोरबाया माबा लिरबाय दा बैफोरखौ नायोब्ला एक्सुवेलि दिनैनि थारिखआव मोजां सरकारा जुदि फैयाब्ला फिसा हारिफ्रा फिसा राव बाङाय सुबुं सानखो थानाय हारि हारिसाफ्रा लासैनो गोमोरलांजोबगोन आरो मा भाषाबो थानाय नङा कालसारबो थानाय नङा इभेन्चुवेलि बै द' दाउफोर बायदि जाथियाबो गोमोरलांगोन दा बेखायनो आं कंग्रेसखौहाय एनकारेज खालामदों जे कंग्रेसआ भारताव सासन खालामोबा बयबो मिरौ जिरौ हारिफ्राबो बावहाय माने खर' दैखांनो मोनसे जायगाखौ मोनो आरो मा खिन्थु बिजेपिनि दिनैनि बे सिस्टेम आरे बाबा बाहाय जों जायगा मोना जों जोबलांगोन आरो दा बेखायनो आङो कंग्रेसआव दङ आं कंग्रेसनि फिल'सफिखौ मोजां मोननानै दिनैसिम आं कंग्रेसआव दङ आरो मा